खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ जे दायो दंथ'यो वावारियाव आरोना जे मानो होनोब्ला जे बोसोरिका सुन्थि जे सुलायनानै आर'ज लानो नागिरदों आरोना जे गोजामखौ गारनानै जे गोदानखौ लानो नागिरदों आरोना दिउरि दिउसि बिथांमोना फैनानै दायो औवाखौ दाननो नागिरदों जे बिथांमोना बावनाय थिनायखौ खालामना लाबाय दायो दानिखि जे बेवहाय खुन्दुं जे बेखौहाय मेरायनानै दायो दानसिगोन आरोना नै बिथिंहाय बावनाय थिनायखौ खालामना लाबाय नै बिथिं दंथ'यो जोंनि अरायथा दिउरि आरो बिथिं दङ दिउरि आरोना जे बिथांमोना गाहाय दिउरि बिथाङा जाबाय अरायथा दिउरि जे बिथांमोना फैबाय फुङावनो फैनानै दायो औवाखौ दाननो नागिरदों औवाया जाबाय नै बिथिंहाय दंथ'यो दादाय जे बिथां लाहानिनो औवाया जे बिथां लाहानिफ्रायनो लांनोसै आरोना औवाखौ बिसोर सानैयानो एकदम औवाखौ थिग बुदो नै Hello, Baba. What did you talk? What did you talk? You said, I did. Tamul juga. Ini kakek tamul panjang, kita kok. Yang kerap. Ayo bisa. Bisa tak? Ini kakek dulu ha. Ha, mana di bawah tu. Udah hello. Kamu deh. Kak, ini kan dulu. Ini kak. गाबोन न'खरनो आर'ज लागोन जे दायो बायलाहानाव फार्स्ट दिजेनजरा सुन्थिखौ सुलायनोसै बिनि उनाव जोंहानाव सुलायनोसै नै खाथारि लाबाय दायो थांनोसै आरोना बायलाहानिया बनायनाय जाबाय नै गाइस नायदो मादि जादो बियो बे जाबाय दाउथु बिखा बियो नै जानिखि बायलाहानाव जिजेनजरा सुन्थि जानिखि सुलायदोंमोन जे गोदाननि जानिखि बनायदों जे गोजामखौ गारनानै गोदानखौ बनायदों जे बियो जाबाय जे दायो जोंहानाव फैलायबाय जे बिथिंहाय जानिखि आदा आरो बिथिं माबा माबि दङ आरोना जे आं नोंथांमोनखौ एसे दिन्थिलांनोसै आरो दै एकदम जोंहानिया आदा जायोना बियो एकदम आंखौ मिनिहोबाय थादों आरोना जे सोमोन्दोफोरखौ एसे नोंथांमोनखौ खिन्थालांनोसै आरोना बिखौ जायो आङो आदा बेनिफ्राय बिखौ मा बुंनोसै आरोना जे बायलाहानि फिसाजोखौनो लांदोंमोन आङो मा जागोन बिखौ जाबाय जासिगोन जे बियो जाबाय बायलाहानिनो फिसाला जे भागिन बेनिफ्राय बिखौ जायो आदा जे नोंथांमोनखौ एसे जानिखि आङो सोमोन्दो जायो जे बिखौहाय नोंथांमोनखौ एसे फोरमायना लांबाय जे मानो होनोब्ला जे बिदि सोमोन्दो जानायफोरखौ जे सोमोन्दो लाखिनो हाबा मानिया जे गावनिनो मोजां आरोना बे रिसपेक्ट माने खालामनाया मोजां जे आरो बिथिं दङ दादाय जे जानिखि जोंहानि जानिखि थानसालि जे बेखौहाय एसे सिगाङाव लांगोन नालाय जे बेखौहाय बेनिखाय बिथिफोरखौ एसे थिग खालामगासिनो आरोना नै बिथिं दादाया जय बजरंगबली
दाउथु बिखा हेबदो दायो इनके जिजेन जरा जे एसे जाबाय हेबनाया जे दाउथु बिखाखौ हेबनानै आरो जानकि सानि दङ जे बेखौबो हेबसिगोन बाबरे এইখিনি যাওঁতে হ'ব জানো फंबायजों आङो जोङो दायो गरसला टाउनाव थांगासिनो लामा गोदान लामा नालाय जे बेनि एसे माबा माबि लानोसै आरोना जे बेयाव हाबना लानोसै फंबायजों आङो फैदो आरोना गेलामाल दखानाव हाबनोसै फार्स्ट नारिकल तो किनेगा तालो लो
বৰ হয় এইটো এই কোলা আঙুৰটো নাৰাখি নবনি এইটো এতিয়া নাহে এইটো আমি চিজনো নাই বহুত বস্তু যায় এদিনো ৰাখিব নোৱাৰি আঙুৰটো কেনেকুৱা দিছে অলপ কম ল'বি 70 টাকা ধৰিছে আধা কেজি 80 টাকা হয় बाजार खालामनाया जाबाय हरबो जाबाय आरोना बहुत माबा मिलाबाय दा बेखौहाय बे गमैलाहानि दखाननि बियो दाउदिया स्कुटियाव आङो गाखोना लाबाय नै आथिं आखाइथिंबो फारसेथिं हमनांगोन आरो बियो जाबाय दाउदि नै बिदिहाय लाबाय बेनिफ्राय आथिं मना नै मना नै जे नै फंबाय जों सानैजों फैबाय जे गुबुन जाबाय आरोना हरबो जाबाय जे थांनाय समावनो आरो माबा माबि नांगौ बुंहरदों आइया फन खालामनानै जे आरो माबा माबि लानो नांगौ जाबाय आरोना जे गाबोन आर'जनि थाखाय लाबाय जे बोसोरिका आर'ज लानोसै गाबोन